दिनैनिफ्राय तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद, कुमारघाटा गुदि फरायथुनलाइ आफाद आरो कुमारघाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बे आफादनि दिनै लन्थिबारि फाख्रिबारि गेजेर फरायसालिनि लांगोनायाव दिनैनिफ्राय साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो लादों। आरो बे खुंफुंनो लानाय हाबाफारियाव दिनैहाय जोंनि हाबाफारि थिखानाय हिसाबै गाहाय दरखं बेखेवनाय कमलकान्त बर' बे जोबनानै थांबाय। नैथि हाबाफारि हिसाबै मुंख्लं अभिराम बर' बिथांनि मुङाव गाहाय सायनासालि बे बेखेवनाय बेयो जोबनानै थांबाय। आरो गुबुन गुबुन हाबाफारि बेवहाय दिनै सोलिबाय थागोन। लोगोसेनो गाबोननि गेवलां मेल बे गेवलां मेलाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां बाहागो लागोन, बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां बाहागो लागोन। लोगोसेनो जोंनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङाबो बाहागो लागोन। बिटिआरनि बारग' गाहाय मावफुंसारग्रा प्रमद बर' सार बिथाङाबो बाहागो लागोन गाबोननि जानो गोनां गेवलां मेलाव। दा बेखायनो जों मिजिंथिदों दिनैहाय जोंनि थेलेबलेब जि ओनसोल, बे ओनसोलाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो लानायनि थाखाय जों रायजो राजाफोरनिफ्राय साबायखर बावदों। आरो जोङो रायजो राजा हिसाबै जोङो जेसेबां हागौ थुनलाइ आफाद आरो एबसुनि जि बोसोरारि जथुम्मा बेखौ गाजा गोमजायै खुंफुंनानै जोङो बरायनो थाखाय थि खालामदों। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद, कुमारघाटा गुदि बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरसालिया जथुम्मा, लोगोसेनो 52थि कुमारघाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जख'न्थाइ, बे मोनथाम आफादना जहै दिनैनिफ्राय 27 आरो 28 दिनै गाबोन बे साननैनि मेहेरगोनां मोनसे हाबाफारिजों फाख्रिबारि लथिबारि बे गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बानजायनाय जादों। बे बानजायनायाव दिनै गिबि हाबाफारि बादियै दरखं बेखेवनाय, आलासि जिरायसालि बेखेवनाय, सायनासालि बेखेवनाय आरो गाहाय सायनासालि बेखेवनाय, बे गासैबो हाबाफारिया फारि फारियै जादों। बेनिफ्राय दा मोनाबिलिनि समाव तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि थान्दै जिरायनाय, थान्दै मेल, लोगोसेनो कुमारघाटा गुदि बर' थुनलाइ आफादनिबो थान्दै मेल आरो कुमारघाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिबो थान्दै मेल जिरायनाय जागोन। बिनि उनाव गाबोननि हाबाफारि बादियै जोंनि फुंनि समाव खन्थाइ आवरायनाय मेल बे मोनसे, लोगोसेनो 12 रिंगा जानाय लोगो लोगोनो गेवलां मेल दङ। बे गेवलां मेलाव जोंहा गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि लोगो गाहाय नेहाथारि सार बिथाङा बाहागो लाफैगोन आरो थि बुंथिगिरि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानिजाथाव खनिन्द्र बसुमतारी सार बिथाङा बाहागो लाफैगोन। दा बिदिनो मेल बेखेवगिरि आलासि महरै बिटिसिनि बारग' CM प्रमद बर' सार बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसेनो जोंनि जि खुगा लाइसि बेखेवनाय, लोगोसे नैबे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै जि गांसे गोसोखांथि बिजाब बेवहाय दिहुननाय जागोन, बे बिजाबखौबो बेखेवनो थाखाय जों आलासि लेंहरदों आसामनि आयेन आफादनि बुंथिगिरि मानिजाथाव बिस्वजित दैमारि सारखौ। दा बेबादियैनो गाबोननि हाबाफारि आरो दिनैनि हाबाफारि जोबोद मेहेरगोनांहै जागोन। दा बेखायनो आङो बे बिजोंनि गेजेरजों आङो बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोन, मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजा बिथांमोन, बयबो मोनफ्रोमबो आफादनि लिंहरजानाय आलासि बिथांमोनखौ लैहोर लैहोरै फैनानै बाहागो लाफैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार महर होगोनखौ आं मिजिंथिदों।